जिहेतु जोंनि भट होनाया मोनथाय गतिके भट होनानै जोबोद गोजोननाय मोनदों जिहेतु जों सानफ्रोम बोसोरबानि उनाव भट होबाय थायो किन्तु दिनै गावनो सासे बिजाथि हिसाबै भट होनानै जोबोद गोजोननाय मोनदों आं आसा खालामदों तामुलपुर ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनि अननाया आंजों दङ बोर सानस्रिनाया आंजों दङ बेखायनो जोंनि रिजाल्टआ फाइनाल आंथ' 1 लाखनि सायाव भट मोननानै देरहागोन फार्स्ट खामानिया जागोन सोलोंथाइनि सायाव खामानि मावनाय आरो लोगोसेनो जोंनि लाइमोनफोरनि जि सेंग्रा सिख्लाफोर लाइमोनफोर दङ खामानि गैयिनि जेंना बेखौ सुस्रांनायनि थाखाय राहा लामा लागोन रायजोफोरखौ आं खावलायगोन बयबो डिसिप्लिन भाबै दिनै जाहाथे बयबो भट होनो फैयो रावबो न'आव थानाङा जिखिनि सुबुंफोरा भट होनायनि मोन्थाय मोनबाय बयखौबो फैनानै भटखौ होफैनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय আজি মোৰ জন্মগাঁৱত ভোট দিবলৈ আহিছোঁ আৰু মোৰ এইখনে মই প্ৰথম গ্ৰহণ কৰিছিলোঁ যিটো পাকৰিবাৰী LP স্কুলত গতিকে ইয়াতে ভোটদান কৰিব আহিছোঁ যথেষ্টখিনি ভাল অনুভৱ আৰু সুখী অনুভৱ কৰিছোঁ ৰাইজে যথেষ্টখিনি মৰম আৰু আশীৰ্বাদ দিছে এই হিচাপে মই 1 লাখৰ ওপৰত ভোট পাম हारिराव बासियालासे राजखान्थि रांखान्थि अरायबो उदां आरो सैथो खौरां नोंथांजों लोगोसे बड'लेण्ड बुब्लिखौ फल' खालाम बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बासबारि रेन्ज बेकि जंगल उड्स रिजर्ट मानास नेशनेल पार्क बे समायना रिजर्टआव नोंथांमोना बर'नि ट्रेडिशनेल फुड्स गोथाव अमा बेदर सावनाय एवनाय लकेल दाउ बेदर बोरमा बेदर बायदि बायदिफोरखौ मोनजानायजों लोगोसे बाहेरायाव थानो थाखाय टेन्टनि सुबिदा दङ bonfire, जिप साबारि, राफ्टिं, एलिफेन्ट राइड, टी गार्डेन वाक, आलादा आलादा एसि गोनां खथानिबो सुबिदा दङ। बे सुबिदाखौ लानो थाखाय नैबे नाम्बाराव फन खालाम 9104974956 एबा 9707614012 आरो 9864832734 मोनसे गोजोनथाव खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो जेरै जान्जि सानाय हान्थु सानाय गोदोना सानाय आदै सानाय आफादावदै सानाय जानजि जरा सानाय खर' सानाय सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738